UPPL राजखान्थिनि नंखाय फाव फान्दायनाया सोराङाव फैदों। दा जों बोरगान दिगिलपारनि रायजोखौ बिथांमोना निउस चेनेला सिं खालामनाय जाबाय आरो दा बिथांमोना जेबोरै निउसाव बुंदों बिथांमोनखौनो जों सुथान लाबोदोंनो बे नंखाय। मिटिं जागोन बेयाव दसे नुजाहैथां होननायखाय जोङो माने बे आर'ज जोबनानैहा नुजाहैदोंमोन आरो जे बेबायदि जोंखौ फालिहोलायनानै जे बरायना लागोन जों बेखौ मिथियैयाव जों लानांगौ जाबाय आरो। थारैनो UPPL हान्जाया गुन्डागिरि खालाममारदों नामा? आरो जुदि दानना होयोबाथ' आं न'खौ मोनलिया आरो जुदि होयोबाथ' होमबा UPPLआसो होगोन रुलिं सरकार हिसाबै बाथ' BPबाथ' होनो हाया बिदि साननानै माने माबाया बे मियानि बे UPPLनि हान्जाया माने फैनानै जों माने बिदि गाग्लोबनाय जादों आरो माने बुंनाय जादों आरो बेफोरो जोंखौ सिगि सग खालामनानै बे जइनिं मानसिखौ माने बिसोरो उल्टाहै माने UPPLआव लांफिननाय जादों आरो माने बेबायदि माने। थांनाय 19 अक्ट'बर खालि नतुन फानबारि प्राइमारिनि सिङाव थानाय बरिगाव दिघालिपार गामियाव UPPL दोलोनिफ्राय BPF दोलोआव जगदान जानायखौ थगायना लानानै जगदान खालामदों बुंनाय बाथ्राया नंखाय। जों दिनै बोरगान दिगिलपारा जों BPFखौ जों गाव बरायना लादों बेवहाय जों बरायनानै जों गावनि बायदियै जों बिथांमोनखौ लाबोनानै जों बेयाव मेल खुंदों जोङो जा जुइन जानांगौ जुइन जाहोबाय जों जा फामालि फान लानांगौ जों गोसोबायदि लादों बेयावहा सोरबा UPPLनि मानसिया जोंनि मानसि सानै साथामखौ लानानै जे बरनाम थिखांबाय बे गामिखौ बे नंखाय। जों UPPL दोलोखौ नागारनानै BPF दोलोआव गासैबो जयेन जादों आरो गासैबो BPF हान्जाखौ फैगौ बिसायख'थियाव हेफाजाब होगोन। जोंखौ रावबो नंखाय बाथ्रा बुंनानै जयेन खालामाखै। UPPL हान्जाया 3 बोसोराव जेबो मोनसेबो खामानि मावनो हायाखै। थखाय थुसिहि बिथांमोना बुंहोनानै बिथांमोना मैया जोंनि गामिखौ माने बेरेखा खालामनो थाखाय बेखौ बिसोर फोसावदोंमोन। दा जों बेखौ नोंथांमोननो रिकुवेस्ट खालामनो गारनाय जोंबो दा बेखौ माने रिकुवेस्ट खालामनो थाखाय नोंथांमोनखौ लिंहरनाय जाबाय। नोंथांमोना जाहाथे साननाङा जे UPPLआव हानजा दङ जे थगायगोन जे जों बे BPFआव जे जों माने गैया बेखौ बिथांमोना जोंखौ थगायनो साननो हागौ खिन्थु जों BPFखौ जों निजानो गावनि जोंनि गोसोजों आवगायनानै माने लादों आरो नोंथांमोना बेखौ साननाङा मालाबाबो साननाङा जे BPFआव जे बिथांमोना थागोन ना थाया बेखौ साननाङा जों BPFनि जाबाय। BPF हान्जायाव जयेन जानायखौ मेगन सानानै साफा सानै जेबो रोङै जाम्बा जाम्बि मानसिफोरखौ बायदिसिना बाथ्रा बुंनानै सिगि सग' खालामनानै नंखाय बाथ्रा फोसावहोदों। सोरबा UPPLनि मानसिया जोंनि मानसि सानै साथामखौ लानानै जे बरनाम थिखांबाय बे गामिखौ बे नंखाय। बे साथाम मानसिया गैयाबाबो जोंहा रायजोआ जों जाखिनि नोंथांमोना दा जोंनि जिथु निउस खालामबाय थादों बे निउसाव जुदि नोंथांमोना नुगोन बे जोंनि जाखिनि मानसि दं बे जों UPPLखौ निउसना जों BPFआव हाबबाय जों दा बेवहायनो जोंनि गामिया बिथांमोना थखाय थुसिहि बिथांमोना बुंहोनानै बिथांमोना मैया जोंनि गामिखौ माने बेरेखा खालामनो थाखाय बेखौ बिसोर फोसावदोंमोन। नाथाय जों गासैबो UPPL हान्जाखौ गारनानै BPF दोलोआव जयेन जाबाय आरो जों रावनिबो दाबि धमकी सिगिनायखौ गिया। जों गाव बरायना लादों बेवहाय जों बरायनानै जों गावनि बायदियै जों बिथांमोनखौ लाबोनानै जों बेयाव मेल खुंदों जोङो जा जुइन जानांगौ जुइन जाहोबाय जों जा फामालि फान लानांगौ जों गोसोबायदि लादों बेयावहा सोरबा UPPLनि मानसिया जोंनि मानसि सानै साथामखौ लानानै जे बरनाम थिखांबाय बे गामिखौ बे नंखाय। बेबायदि गोख्रों बाथ्राजों खेंफोरथि होदों नतुन फानबारि प्राइमारिनि सिङाव थानाय रायजो राजाफोरा। जों गाव एसे निउसाव देनां गाबोन सबनाय ओंखारोबा नायनानै बिथांमोना नायजागोन जे बे मानसियामोन आरो बै निउसाव नाय बे मानसिया नंगौना नंमारा बिदि नायनो हागोन आरो जेबो खोथा गैया। जों दा जों बिथांमोननि बिरुदि जा बुङा बिथांमोनखौ जों लासिं खालामना जोंनियावनो दङ बिथांमोना जोंखौ रिकुवेस्ट खालामदों आथिं हमदों जोंखौ बिथांमोना बुंदों जे जोंखौ जुर जुबुथि लांना जोंखौ फुंबिलियाव ओरैबायदि माने बुंहोबाय बिसोर होननानै ओमफ्राय जोंबो बुंदों बिदि जानाङामोन फैयाखै जोंनि न'हा सोबखौनो जोंखौ सोङाखै खिन्थु जों मा बुंनो जुइन जानाय हिसाबै जोंखौथ' रावखौबो सोङाखै गामियाव जोंथ' बरिगाव दिग्लिपार लाबोनाय हिसाबै नङा होमबा जुइनिं जाबाय जोङो बरिगाव दिग्लिपार हिसाबै दा होमबा बिसोरो सोरबा सासे सानैखौ लानानै जायखौ नारसिननो हानाय बेखौ नारसिननानै बे सासे सानैखौ लिंनानै उरुनिनि थाखाय दानना होगोन होनना बुंदोंनो सोरबा आरो सोरबा न' मोननो गोनां बिसोरा आद्रा दङ आद्राफोरखौ बिसोरखौ दानगोन होननानै बुंबायनो हिसाबै गिनानै बिसोरबो गिबाय जाय न'आव दानोबा माबोरै जागोन आरो जुदि दानना होयोबाथ' आं न'खौ मोनलिया आरो जुदि होयोबाथ' होमबा UPPLआसो होगोन रुलिं सरकार हिसाबै बाथ' BPFआथ' होनो हाया बिदि साननानै माने माबाया बे मियानि बे UPPLनि हान्जाया माने फैनानै जों माने बिदि गाग्लोबनाय जादों आरो माने बुंनाय जादों आरो बेफोरो जोंखौ सिगि सग' खालामनानै बे जइनिं मानसिखौ माने बिसोरो उल्टाहै माने UPPLआव लांफिननाय जादों आरो माने बेबायदि माने